फागुन दानाव नोंनि मोदोमफ्रुफ्रु बिउटि पार्लराव अहाया मासाज खालामजानाया खामि हारायाव रुइदुबदुब आसिजों खुरजेर खालामजानाया फाग्लासो बिमायनो गाहामथार मोनदोंमोन। आं बिसिब थाबना देहाखौ गथायदोंमोन। बिखा फोनां नोंबो मासाज खालामदोंमोन। जेनेबा बिबार एमावसो सानैबो दङमोन। सिमांफुरियाव मौसुमि बारनि सिबखन्नायाव गोदना देमग्लाय जरासे हांसो राजाया बिरबायदोंमोन। नोंनि गन्थंजों गनाय सौ हाङा आंनि दोंनैसो गोमोन दारिखौ फोरलाब बिरहोनाया गोरबोखौ आइखां बायखां जाहोदोंमोन। सैथ्र थांगौब्ला खुसिथार माथो सोर हिनजावखौ लोगो हमनानै फैखोहाय बियो? सोर हिनजावजों मोदोम नाजानानै फैखो बियो? र' आंबो सोंखागोन गारनायाव गैया। आंनि रागथिजि सोलेराल' रुइलाङाखै, थबसिजों लोगोसे साफा फिसाखौबो आं आच्छा दासो बुजिदों आं। आंखौ बेरायनो लांफालायाखैमोन ना बियो? आच्छा मोदोमसो नाजाहैदोंमोन सिख्लाफोरजों। ओइ नारजुदां, सोर हिनजावजों मोदोम नाजाहैनायहाय नों? बेनाबाथाय डाइरेक्ट सोंथारोलै। हा नारजुदां, सोर हिनजावजों मोदोम नाजानानै फैखो नों? मा सोंबाय थायोब्रा? एसे गोजोनै रेस्ट लानो होलाय। ओरैनोबा एफाबा गरम जादों दिनै। गोलोम बोथोराव गरम जायाबा गोजां बोथोराव गोजाङाबा मा जानांगौ जाखो? बेयो बोथोरनिनो नियमखा। बांद्राय लेक्सार होनाङा, जायखिजाया बुंल'। नोङो बहा थांदोंमोन आरो सोर हिनजावखौ लोगो हमनानै इसेबां खुसि जादों नों? हो आरो मा बुंदों नोङो? बा खामि हारायाव नोंनि रैदुब आखाइजों खुजेरनायानो हो? नोङो सिख्लाफोरजों मोदोम नाजादों आरो ना? नों हिनजावफोरजों मोदोम नाजादों? नों बुंबानो गासैबो खोथाया जाजोबो नामाब्रा? आंखौ थगायनाङा नों नारजुदां। आंखौ सोगाबलायनानै नों बेरायनो थांनाया नोङो बिउटि पार्लाराव थांनानै मोदोमसो नाजाहैदों आरो ना? थैद, मानो बिदि बुङोब्रा नोंलाय? बुं, सोर हिनजावजों नोङो बिखा फोनांजाब मोदोम नाजादोंहाय नों? सोर हिनजावजों? आंखौ बुंना, आंनो नोंखौ थिगसे मोदोम नागोन। माबायदि मोदोम नानाय नांगौ नोंनो? बुं, आथा नानाय नांगौ ना मैदा नानाय नांगौ? हा बुं। ओइ हापां, नों आंखौ मानो सान्थियै थानो होआब्रा? सान्थियै थानो आं नोंखौ माला होआखैहाय? हो जेखौ सोंदों बेखौ मानो बुङाखै? आं जेखौ सोंदों बिनि फिननायखौ मानो होआखै नों? जल्दि बुं सोर हिनजावजों नोङो बिखा फोनांजाब हा? सोर हिनजावजों नोङो आसि खुजेर नोङो मोदोम नाजानाय? थैद, बिदि नङालै हापां। आं सन्थलामोनजोंसो थांदोंमोनलै बेरायनो थांनायाबो दाय जाबायना। नारजुदां, आंखौ थगायनानै लाब गैया। आं नोंखौ बिराद मोजाङैनो मिथिगौ। नोंहा माबा मोनसे खुसि जाथारबाथाय मोखाङानो जिबायदि खुसि जायो नोंना। पाक्का नोङो ना हिनजावफोरजों मोदोम नाजाबोदों ना? बेनिखायनो नों बिराद खुसि। हा सोर हिनजावजों मोदोम नाजानायहाय नोङो? थोद, मा सोंबाय थायोब्रा? आंलाय सोर हिनजावजों मोदोम नाजानांगौ जाखोब्रा? बेनिखायनोथ' नों खन्थाइ आवरायगासिनो दङ ना? नोंनि बिउटि पार्लाराव मोदोम नांजाब खामि हारा नाना होनाया, हा बिखा फोनांजाब नोंनि मोदोम नाना होनाया होनगासिनो ना नोङो? नों एक्सपिरियेन्स लानानै फैबाय नों बिराद मोजां मिथिबायना नों? थैद हापां, बिदि नङालै। थोद, नों मानो गोदाव सोराव सानबाय थायोब्रा? नों आंखौ थगायनानै लाब गैया। नों बिथिंजाय आंखौ गारनानै थांदों, बिथिंजाय नोंनि बिमाजों आंहा बुजादों दिनै। मा? नोंखौ बुदों? नोंनि बिमाया आंखौ सोबादों थफिरामजों उन्दुलायदों होननानै। आया, बे थफिरामालाय मानो बिदि बुंखो नोंखौलाय? थफिरामा आंखौल' बुङाखै मिथिबाय, नोंखौबो बुंदों, गासिखौबो बुंदों। गावजोंलायनो जों गासिबो उन्दुजोब्बाय। बे दालाय सोमसि बिफानि हाबायाव उन्दुनाया, जोङो बे हाबायाव ज' उन्दुनाया बेखौनो उन्दुदों होननानै बयनोबो खोन्थाथिंगासिनो। दा बिखुनजोआ आंखौनो उन्दुलायदों सानमानानै आंखौ खेबनै गोजोन सोबादों। आरो बिथिंजाय नोंहा मालाय बिउटि पार्लाराव थांनानै हिनजावफोरजों मोदोम नाजाहैदों। आंनि खाफालानो जामारा दा। जेब्लाबो आंखौल' दाय होनबाय थायो। बिखुनजोआबो आंखौ सोबाबाय, बिथिंजाय नोंहाबो मालाय हिनजावफोरजों मोदोम नाजाहैबाय। दिनै मोदोम नाजादाव, गाबोन माबादाव जालांबाय थागोन मायबा मायबि। हामालै हापां सना, बांद्राय दुखु जाबाय थानाङा। आं जेबो पाप खामानि मावाखैब्रा। माथो बडि स्पा खालामनाय मोनामदों? थोद, मा गोदाव सोरावब्रा? पाक्का बडि मासाज खालामजानानै फैदों आरोना नोङो? आंबो मिथिगौ नाजिबदां। हेयार स्पा खालामबा मा क्रिम लगायो, बडि स्पा खालामबा मा, बडि मासाज खालामबा मा क्रिम लगायो, गासिखौबो मिथिगौ आं। नों सोर हिनजावजों मोदोम नाजानानै फैखो? थोद, बिदि नङालै हापां। नों बिदि जाथारबाय आरो ना नाजिबदां। नों आंखौ थगायलायग्रा जाबाय आरो ना? आजिखालि नोङो स्रो थांनानै हिनजावफोरजों मोदोम नाजाहैलायो आरो ना? थैद, बिदि नङाब्रा। आं मालाबाबो नोंखौ फोथाय खेबस' खालामाब्रा हापां। फोथाय खेबस' खालामा? फोथाय खेबस' आंगोआसो आंगोखौ बांसिन फोथाय खेबस' खालामो मिथिबाय? गावनि मानसियासो फोथाय खेबस' खालामलायो, दुखु होलायलायो। मालाया नोंखौ फैनानै दुखु होफैगोन नामा? ओरैनोबा दानि जुगाव एफेयार लाखिग्राया मोनसे ट्रेन्डिंसो जाबाय मिथिबाय ना? बिनि सायाव आंहा हाबा जाखांखानाय, गथ' गथायबो मोनबाय। नोंलाय बेलेग हिनजाव मोनबालाय लाइन मारिखागोनथ' आरो हौवा मानसिनि गोसोसो।
मोदायनिथ' गोसो नङाना मोदोम नाजाहैलायदों मालाय बिखा फोनांजाब मोदोम नाजाहैदों मालाय धोद मा बिखा फोनांजाबनांगौ जाखोब्रा बिखा फोनांजाबाखैलै आं आच्छा नों माने हिनजावफोरजों मोदोम नाजामानानैसो फैमारदों ना धोद मा होननांगौ मा होनना लाफ्लांलायखोब्रा आंबो बुं नों माबायदि मोदोम नाजानानै फैखो हा बिखा फोनांजाबनानै जुदि मोदोम नाजायाखैबा माबायदि नाजाखो नोंलाय नोंथ' गोलाव खुलुमनानै होथारदोंहाय नों माबोरै मोदोम नाजाखो उदैखौ माबोरै नाजाखो नोङो बिखुंखौ माबोरै नाजाखो नोङो थाफ्लिखौ माबोरै नाजाखो धोद आं थाफ्लि नाजायाखैलै खालि बिखुंखौल' आरो खर'खौल' नाजादों आं आच्छा उदै नाजायाखैलाय नोङो उदै धोद आं बिखुंल' नाजादोंलै ओमफ्राय आथिंखौ एसे आदैखौ नाजादों नों जेरै सानदों बिदि नङालै हापां मारै मोदोम नाजालायदों आयु हिनजावफोरजों बिखा फोनांजाब मालाय खामलायासै खुजालायनाय मोदोम नाजानानै फैजादों मालाय मानो गाबदोंब्रा हापां गाबनाङालै मालाय नोंहासो मालाय हिनजावफोरजों मोदोम नाजानानै फैदों मालाय मा मेगन मिसिलायनानै मोदोम गथायलायना होदों धोद आं रावनोबो मोदोम गथायनानै होआखैलै फाग्लि मोदोम गथायना होआखैबालाय नों बोरै मोदोम नाजाखो बोरै बिखुं नाजाखो बिखा फोनांजाब धोद हापां आं नों साननाय बायदि थबां इदि नाजायाखैब्रा नोंलाय माथो दहाय हारसिंनो जि आराम खन्थाइ फरायगासिनो दङ आं मोदोमखौ गथायनानै होदोंमोन मेगन मिसिबनानै मोदोम नाजालायदों मोदोम नाजानायाव मेगन मिसिबा सानदोंबाबो एसे मिसिफ्लांदोंलै खर' नानायावबो एसे मोजां मोननानै एसे मिसिबदोंमोन आरोना एसे आरो बांद्राय नङा सिमां नुलायनाय नङा आं मिथिखायो नोंखौ मालाय हिनजावजों मोदोम नाजानानै फैदों आंनो नाना होगौमोन ना नोंखौ थाव गोथांजों सामब्राम गुफुरजों आङो अराव हांलायनानै मोदोम नाना होगौमोन ना नोंलाय मानो मालाय हिनजावजों बिखा फोनांजाब मोदोम गथायलायनानै मेगन मिसिनानै होनांगौ दे खिथु बनायाखैलाय खिथु धोद मा खिथु नालाबायनांगौ जाखोब्रा हापां खिथु नाजालाबायो नामालै थाफ्लिखौ नाजायाखैलाय नों उननि थाफ्लिखौ धोद जाम्बि थाफ्लियालाय उनथिंजायल' थाखायो माथो बिदि सानबावदों नोङो थारमाने नों थाफ्लियाव नाजामारबाय आरोना नोंनि बे थाफ्लि गोमोखौ खिथि मारबाय नों मालाय हिनजावनो धोद खोन्थियाखैलाय मानो खोन्थिनांगौ जाखोब्रा आंनि थाफ्लि गोमोखौलाय नों खोन्थाखादों नोंनि थाफ्लि गोमोखौ सोर हिनजावजों थाफ्लि नाजादोंमोन सोर नाम खोन्था बबे पार्लाराव थांनाय नों धोद जाम्बि बिसोरबो मालाय डिउटिसो मावदोंब्रा आं मिथिया होमबाबो नोङो मालाय हिनजावजों मानो नों मोदोम नाजाहैनांगौ मा आंबो मालाय हौवाजों मोदोम नाजाहैजानोसै मा गोदाव सोराव बाथ्रा बुङोब्रा दालाय गावनिखौबा गाव मेगन मिसिबलायनानै मोदोम गथायलायना मोदोम नाजाबोबाय आंहा मा मोदोम नाजानो मोना नामा धोद जाम्बि आं नानानै होगोनब्रा आंबो नानानै होगौमोन ना दे उनाव थिगसे नाजानोसै गाबनांला गाबला है नाजुदां खोन्थालाय औ बुं ओइ नाजुदां नोंखौ माबायदि नानायहाय नोंनि मोदोमखौ बुंलाय फार्स्टआव खर'आव नाबाय खर'निफ्राय गोदनायाव बिनिफ्राय बिखुङाव बिनिफ्राय थाफ्लिखौ खेबसे लागिनो बारनानै आदैयाव ओमफ्राय आथिं आसुगुराव नोंनि थाफ्लि गोमोखौ दाङाखै होमबा आं दांनोबो होखायामोन दांबाबो ओमफ्राय उदैयाव उदैयाव आच्छा बिदिबा नों मोदोमखौ गथायना होनानै नोङो बिदि नङालै बिदि नङा आं हामालै हापां हामा बिदि नङा ओइ हापां मोदोम नाजादों उदैयाव मोदोम नाजालायनाय आंहा मानो गाबनो ओंखारसोदों नोंहा मालाय इन्जय खालामनानै फैदों मालाय हिनजावजों बिखा फोनांजाब नोंहा मोदोम नाजानानै फैदों आंहालाय मानो गाबदोंहाय बालाबो गाबा आं एबार गाबगोन नोंसो हेल' नोंसोरनि पार्लाराव मोदोम नायो ना नाया माने बडि मासाज खालामो ना खालामा आच्छा खालामो दे जागोन
औ जागोन आं WhatsAppआव एपइन्टमेन्टखौ खोन्थाहरगोन दे माने औ जागोन दे अके बाय मा जालायखो नोंहालाय आं नानानै होगोन दे बिखुंखौ फाथिना हो दरखार नों मोदोम नाजानो हायोबा आंबो हायो आरो नोंहा ओरैबायदि खिबु सेरथेना आंनो थाखाय फैसा थाइसेबो गारनो हाया मालाय हिनजावजोंबा नोङो गावनि खिथु गोमोखौ खिथिनानै फैबाय ओमफ्राय आंनोबा फैसा थाइसेबो होनो हाया नों नांगौखिनिखौल' होयो ओरैनो बेरायनो एक्सट्राबाथाय थैनोबो मोनखाया गावबो बेरायनो लाङा आंनि गोसो बायदि मावगोन एबार आंखौ जेबो बुंनाङा नोंहा सोर हिनजावजों मोदोम नाजायो नाजायथों आया मानसि रागा जोंखोब्रा जारलासोलै एसे मोजां मोदोम नाजानानै फैबाय नै माबा मोनसेसो जाफैलायबाय होद मोदोम नाजानानै उल्था साजोब्बायसोलै आंना साला बे सुफाद अमा राजा लिंना लाना थांनानै आंखौ जारला खालामबायलै दा हाफांखौ बुरखायनायावनो खि गोरलै ओंखारलायलांगोन आंहा बेबा माला मोजां जागोनलै है टेनसनसो नांबायलां आदा बमब्र नों रेडि ना आं रेडिखा नोंल' केमेराखौ फकास खालामदो दे आदा बमब्र रिपर्टखौ खालामनायनि सिगां एसे सानग्रोनाया मोजां जागोन नामा मानो होनोब्ला जों जाय केसखौ लादों बे केसआनो जाहैबाय सासे एमएलएनि फिसालानिसो माखौ गिनांगौब्रा जोंनि खामानियानो रिस्कनि खामानिखा गिनाङालै एमएलएनि फिसालाबानो मा ओरैनो खारग'गोन नामालै आयेना सबनिबो थाखाय समान जानांगौ सासे सिख्लानि जिउखौ बे खास्रि बिस्रि बुथारदों बिदि मानसिया लांदां अख्रांनि सिङाव गिदिंगासिनो दङ बेफोरबायदिबा आरो बांसिन क्राइमसो जाबाय थागोन बेनि उनावबा सोर सिख्लाया बेनि शिकार जालायगोन बिसोरनि थि जायगायानो जोबथेसालिसो केमेराया फकास खालामदो अब्लाबो आदा अख्रांनि हाथरखिखौ जेरै जों मोनदांनो हाया थिग बिदिनो बे केसनिसिम जोङो मोनहैस'नो हानाय नङा जेबो नङालै जोंना चिफ एडिटरानो जोंनो माबा होखाबाय पारमिसन होखाबाय माखौ गिनांगौब्रा एमएलएनि फिसालाबानो गियो नामा दे होमबालाय आदा दे केमेरा फकास खालामदो सार नोंथांनि फार्म हाउसआव सानै रिपर्टारा दङ मा खालामनांगौ जागोन सार नोंथां थिननाय बायदिनो जागोन मा मोनदों नोंसोर बेवहाय जों जोंनि डिउटि मावनो फैदों ओंखारलां बेनिफ्राय मानि थाखाय जों जोंनि डिउटिखौसो मावदों खोनासं रिपर्टार जुदि बे केसखौ नोंसोरो निउसाव होयो अब्ला मोजां जानाय नङा खोथाया मा आंखौ धमकि होदों नामा धमकि होआखै जुदि धमकि होनाय सानदों बेखौनो साननानै लादो जुदि बे केसखौ निउसाव दिखायो अब्ला खोथाया गाज्रि जागोन मानो ए खामानिया नोंसोरनि खामानि नामा नोंसोर मावदों नामा खामानिखौ ओंखारलां होनदोंना नङाबा खोथाया गाज्रि जागोन आंबो गिनायाव गैयाब्रा आच्छा नोंसोर बायदि थाइनै थाखानि रिपर्टारखौ मिथिखायो आं फैसा होबासो सिरि थागोन नङा होमबा बे केसखौ गादबनानै दोननो थाखाय बेसेबां फैसा नांगौ आं फैसाजों बायखांजाग्रा मानसि नङा आयाव नों मानि माराखैथ' ओइ गोमो गोजा हमदो बिसोरखौ जागोन ला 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 बेसेबां गोजोन मोनबायलै हिनजावफोरजों मोदोम नाजानानै साला नारजि बुदा गरदलायथारदों आरो सन्थलायाथ' खिथुथिं हां लालायथारदों थाङा होनलायबावोमोन दाथ' मोनजादावबाय नालाय हाथाया खैबाय थासिगोन बिसोरना जानो लुगैबाय थासिगोन गोसोखौ मोजां मोनलायबायलै बेनि सायाव हिनजावबो गैया गथ' गथायबो गैया बिमाबो गैया बिनानावबो गैया मानसि सान्थिलै दसे उन्दुनोसै आं सोर फन हरलायखोब्रा उन्दुलांहां जानायावलाय हेलौ मालै हाफां न' दावराव दावसि जादों नामाब्रा आच्छा बिदिब्ला नोंसोमोन आरोना नारजि बुदांखौ मोदोम नाजानो लांनाया नोंसोमोन ना मा नोंबो नाजानो नामा नेक्स्ट बाराव नोंखौ लानानै थांगोन आं लाजिया नोङो गावबो गाज्रि आंनि हौवाखौबो गाज्रि खालामहैनो मोदोम नाजानायालाय मा गाज्रि जानांगौ जाखोब्रा नोंबो नाजा आंबो नाजा बास बयबो नाजाबाय थाब्रा मोदोम नानायावलाय माथो गाज्रि जाखोब्रा गाज्रियानो नङा जाम्बाफ्रासो मोदोम नाजानायखौ गाज्रि होनो जाम्बिफ्रासो मोदोम नाजानायखौ गाज्रि सानो मोदोमखौबो नाजानांगौ गुगोलफोराव नाय इउटुबफोराव नाय मोदोम नाजाबा बेसेबां रिलेक्स मोनो लाजिया नोंनि आखलखौ नायनानैथ' मोदोम नाजानो थांनाय बायदि मोनथाराहाय नाय मा सानोब्रा बबे बिउटि पार्लाराव थांनायमोन नोंसोर मानो नोंबो नाजानो नामा बबे बिउटि पार्लाराव थांनाय खोन्थागोन मोनसे कन्डिसनाव जुदि नों आंनि बिखुंखौ खुरनानै होयो होमबाथाय आं नोंनो खोन्थाखाबाय आरो बिखुं खुरजानो दे जागोन फैबानो जाबाय बै सगाव नों आंनि बिखुंखौ खुरमारगोन होमबा खुरगोन आं मोजाङैनो फैलाय नोङो थाव फुननानै जागोन दे आं थाव फुननानै थांगासिनो उनावहाय बिखुंखौ खुरानानै थानो मोना खिन्थु जागोन दे खुरगोन आं फै आच्छा थाइबानि लारु थांगासिनो आं नोंजों बिखुं खुरजानो ओइ बादालिलै थमेस माबार बुं ओइ बादालि आं मा रावै नोंखौ गोसो थोनायखौ फोरमायबावनोब्रा मा खुगाजों बुंबावनो आं जे नोंखौ हाबा खालामनो लुगैबाय माने जों गोजान हादोराव हनिमुन खालामहैनो लुगैबाय बे खोथाखौ नों मानो बुजिया
जेब्ला आं नोंखौ मोजां मोनो अब्ला नों आंखौ सैया खालामो बायदिसिना बुङो आरो नोङो मालायनि खोथा लानानै आंखौ बायदिसिना सानो दालाय नोंबोथ' आंखौ बायदिसिना सानबायना आं नोंसानि आब'मोनजों उन्दुआखैब्रा आङो हाबायावसो जमा उन्दुदों बेखौसो खोन्थादोंमोन नोंहा बेखौनो माबा माबि बुजिबायब्रा नोंहालाय मानोथो रायलायनो रोङा बेनोथ'लै आं मानसियानो रायलायनो रोङा माथो खालामनांगौ जाखोब्रा थंगर थंसोब्रा आंना खर' उथुमायाव खर'सोब्रा आंना नंगौ आइये नंगौबोदां ओइ बादालि देलाय खेबसे खुदुमनि आं खोदोम जायाहाय देब्रा खेबसे खुदुमनि देनाय दिनै खुदुम नायनि आयु बदतमिज खुगाया हाइजें बाथोन मोनामदों नोंना आयु हाइजें बाथोन मोनामनाय खुगाजों आं बोरै खोदोम जानो दे बापावै हाइजें बाथोनसो मोनामदों होनबा आंनि खुगाया अबेसे आं दिनै हाइजें बाथोन जाखादोंमोन नाथाय आं खुगाखौथ' मोजाङै सुदोंमोन ना नों खुगाखौ सुखायाखै दे मोजाङै नङाबा नोंनि खुगाया हाइजें मानो मोनामदोंमोन दे आङो ओंखाम जाखांनानै खुगा सुनो बावदोंलै ओइ जेबो नङालै जाफ्लांखायोब्रा जाफ्लांखायो मालाबा आथुर बिथुर टेनसनावनो खुगा सुनो बावलायलाङोब्रा होमबाबो ओंखाम जाखांनानै खुगा सुनो सोर बावो दे आं बावो नोंखौ गोसोखांनानैनो बावग्रा जाबाय आं आच्छा दे आं खुगा सुनानैबाबो दिनै नोंखौ सब खुदुमगोन औ सन्थला मोननाव दै बिहैनानै खुगा सुनोसै ओमफ्राय सब खुदुमनोसै जागोन दे बिसोरनाबो दै बिनो हायोमोन नैबे न'खरसेनाव न'आव माथो रावबो गैया बेनिखायनो सन्थला मोननाव थांसै थुदो मा जाबावगोनलै रायजोफोर हाइजें बाथोन जाना लानानै फुदुंनायानो केन्सेल जाबायमोन ना आंना दा खुगाखौ आराम सुहैनोसै ओमफ्राय मा नायबायल' थाखोब्रा चेनेला साबस्क्राइब खालामनानै गालांदो थाबनो दे ओमफ्राय लाइक मोनसे होनानै गालांदो आरो कमेन्ट मोनसे लिरनानै गालांदो बास जाबायना आं दसेनो न'आव थांगासिनो सासे मानसिखौ लोगो हमलांनि आङो बेनि उनाव थांगासिनो आं आंनि जानो गोनां बिखुनजोआलाय माथो दुखुथारलाय दुखुनि समाव बिदि एरायनानै थांजाया माथोनि र' मा जादों मादै आपां नों मोजाङैनो दङ ना आं मोजाङै दङ गैया बेखौ मानो नांगौ नोंनो बिफाया दुखु होग्रा फिसालाया आंखौ स्लेब मोजाङै होनफैग्रा आफाया बेलेग आं बेलेगलै मादै ओमफ्राय बहा थांनो नागिरदों मादै मानो नांगौ नोंनो जेनेबा मानो खोन्थानो आं हा आंनि खोथा मानि मानसिफोरजों आं मानो रायलायनो मा जादों देलाय आं खोन्थालाय आं हेफाजाब होनो हानाय माथि नोंनि नोमफा मोजाङा नारजि बुदांखौ मालाय लानानै थांदों माबेबा जायगायाव बिफाखौ बुजायो थां नोंसोर सानैयाथ' मासे दाउनि जोलैसो नङा होमबा नंगौ दा बिफाखौ फिसालाखौ बुजायनो खोन्थाबाबो फिसालाखौ बुजाया आरो नोंबो मालाय फिसालाया माबोरै बुजायनो बिफाखौ नङा होमबा आं आबैमोननावसो दङलै माबा आं आफाखौ बुंगोन नोंनिफ्रायलाय मा एक्सपेक्ट खालामनांलाय माथो आदाया नोंखौ दुखु होबाय थायोना आं आफाखौ मोजाङैनो बुजायगोन आफाया आंखौ बुजायनो हायो हाया बेखौ आं मिथिला नाथाय आं आफाखौ मोजाङैनो बुजायनो हागोन मानो होनोब्ला आङो आफानि फिसालाना आफाया आदै नारजि बुदांखौ बहाबा लाङोना बेखौ आं मोजाङैनो बुजायगोन टेनसन लानाङा थौ आंजों थांफानोबा थौ ओमफ्राय आं लानानै थांगोन जिरायनो न'खौ न'खौ सिनायखायो आं होमबाबो फैफादो आंनि उनाव हर आं बेगखौ थिखांनि नाङा हर आं थिखांनि आंखौ बुरखायनो नाङा जागोन दे आंना बिखुनजोआ बिराद दुखुआव दङ माथो एसे मोजां खालामनांसिगोन जानाय नङा आंनि जानो गोनां बिखुनजोआ आच्छा बार' टाइमानो लारु हेलै भिडिअखौ नायबाय दंबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो गाबोन भिडिअ लाबोलायगोन अब्लासिम नेनानै थालायदो बाय